रिसेपसन दं आरोना रिसेपसनाव आं फैबाय मोनफैबाय दा मानसि गैथ'आ टाइम जाथ'यैखाय माने माबा गैथ'आ आलासिफोरनि सानैसो मोनफैनानै दङ टाइमा बारा जायाखै गामिनि मानसिफ्रा खामानि मावै दाङै माबायाव दंहैयो आरोना दायो दुगै लोबै फैनो थाखाय माबा जाबाय मानसिफ्रा न'आव थांजोब्बाय दा दसे थानानै फैजोबगोन बयबो दा गिबियावनो साहा फुदुंग्रा माबाफोरखौ खोन्थानोसै आरोना फारसेनिफ्राय फारि फारि साहा फुदुंग्राया नै आबौआनो आरोना एकदम मेन साहानि बोरै साहाखौ बोरै फुदुंबा माबायदि जायो मा होयोबा माबायदि टेस्ट जायो सब मिथिगौ माने ओंखायनो बेखौ बिबानाव होनाय जादों नङा होमबा आरो नै सासे बेबो दिनै हरनिया गाबसें साहाबा नङा होमबा दा हाबायाव गोबां मोजां आलासि फैगोन थ' आं दा सोर आलासि फैयो बेखौ देखायलांबाय थागोन आरोना नोंथांमोना सोर आलासि फैयो दा नायदो नोंसोर आं देखायलांबाय थानोसै दिनै रिसेपसननि थाखाय मा ओंख्रि मा आइटेम बानायदों बेखौबो नायदो रायजोफ्रा खनसे आं देखायलांसै जोंहा संग्राफ्रा संगासिनो आरोना नै दागायाबो संगासिनो मा बेलाय नों होनाया मा बुस्थु गंगार दुन्दिया बर' दुन्दिया गैया बर' दुन्दियाखौ होब्रा ओंखामा बिराद बुरजा रेडि जाखाबाय नै थबैसे जाखो इयाव माथो जोंना साहाबसो ओंखाम संग्राया माबा ओंखाम खुरग्राया मा माइरंलै मा माइरं आच्छा जोसा दङ माथो जोसा मोदोमलायदों माथो ओइ नाया नै जोंना मा ना खख'आ नैबे दालि ना नैबे अमा मैसो बेदर बायदिनो दं माथो सारायखौनो खांबाय नै जोंना संग्राया ओरैनो मा ना फ्राय बिराद बुरजा मोनबाय माथो ओरै एवगासिनो नै ओरै मोनबाय बै नाथुरखौ मैया देनो होन्दोंमोनलै नैखौ देगोन ना जोंनि बर'नि हाबाबाथाय मोनसे बुस्थु मेन बुस्थु दंखायोना बे बुस्थुखौ जोङो एसे साइडआव बानायो आरोना आसलथ' बयबो माय लायो बेखौ थेवबो एसे माने बेलेग नोजोरै माबायो नालाय बेखौ बुस्थुखौ साइडआव बानायनाय जायो आरोना थ' मा बुस्थु बेखौ नायलाय आं देखायनोसै खनसे मा हिसाबै नोंसिना सि बिथोराव होनानै दोननो जाखो नोंसिनि आइटेमालाय एफा गोजानाव मा बुस्थु बेलाय आच्छा सरबत नङा होमबा नै सरबत थान्दा ओंखायनो गुसु जायगायाव लादों आरो ना बेखौ गोजान जायगायाव लादों निर माबा मा होनो बेखौ एकदम सान्ति जायगायाव लादों आरो ना जोंनि मोनफ्रोमबो हाबायाव माने दाखोर गारग्रा हिसाबै नै बिसोरखौ लाबोनाय जायोना दाना कमन जाबाय बिसोरखौ लाबोनाया बायदेव अकल লাগি আছে না আচ্ছা আচ্ছা কেজন আছে টোটাল 5 জন ভাত খালে না ভাত কহল দে এইটো আৰু ইফালে একজন আছিলে থাকি গৈছিলে এতিয়া দেখি পালো বাৰু সব ফैहांबाय नै जोथोब होहांबाय आरोना माजों फैखो साबा ओरैनो माखासे आरोना दसे जिरायदो ओंखामा रेडि जाखानानै दं नंगौ र' इसोरजों जमा लांसै उखैनाय मोनबाय हाइ स्कुलनि फोरोंगिरिफ्रा फैजोब्बाय आरोना जोथोब होबाय फट'शुटबो लायनो मालाय खनसे सोर लादों सारमोना नोंहाबो मा ओंख्रि मोनजाखोब्रा ना नोंसिनालाय सेंग्रा बिसोर सानै मिरामिस माथो ओंखाम जायाखै नामालै नोङो मिरामिस मिरामिस बाबनि पनिर मोनजादो पनिर बेदरनिफ्रायसो बांसिन माबा दं बेयाव दामा गोसासिन न दामा गोसासिन
ओंखाम जाबायना दे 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 जादो जाबाय नोंसोरलाय मा ओंख्रि मोनजाखो जोंनाबो मोनजादों बेदरबो मोनजादों दालि ओंख्रि लाब्रा ओंखाम नामा नोंसिना ओंखाम मोनजाबायना मोनजाबायलै दे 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 नालाय अमालाय जाबायलै मोननायखिनिबो जाजोबनांगौलै नङा होमबा लाब्राखौ फुनै लाखांबाय ओंखाम मोनजाबाय मा ओंख्रि मोनजाखोब्रा माथो ओंखामानो गैया नै ओंखामखौनो होआखै मानसिनो जाजोब्बाय हो जाजोब्बाय नांबावला नै जोंहा बिथांमोना एकदम खनायावसो नायसनाखैमोन आं मोनजाबायना मोनजाबाय गासिबो फैजोबबाय आइटेमफ्रा फैयो बै एसे रं माबाया मोनबाय दा 100 पेपार ठीक আছে बियाखौ नांबावगौबा नांगौला दे जाबाय थालाय हरनि समाव मोजांसिन जायो सानाव बयबो नुयोना दे जाबाय थालाय दे मोनफैबायबा मोजाङै मोजां नङा होमबा दे साराबो मोनफैबाय होमबा दे आलासि गोजा मोनफैबाय आरोना गासिबो नै जोंहा माथो मोनफैबायबा लामाया गारिया जेबो खस्थ' जाबाखिना जेबो प्रब्लेम गैया लामायाथ' बिराद गोजान बै लामाया एसे गोजौ गाहाय जादों आरो आच्छा स्किम हमबा मोजां जागोन गेदेर गोलावफ्रा एसे नायफिनहरनांगोन आरो नायफिननांगोन आरो नङाबा एसे उसुबिदा जादों थांनाय दे আহি পালে বা ভালে ঠিক আছে বহি লওক জায়গা লৈ লওক নহয় জানো थैंक यू ঠিক আছে मोनफैबाय बा मोनफैबाय दानि खामानि हाबा होनदों सोरनि हाबा दे इयो सोरनि हाबा दे खोन्थाया मामानि हाबा दे सफैबायना आदामोना माथो लामायाव बिराद ट्राफिक होननाय खोनादोंमोन आङो दहायनो फैनाय खोनादोंमोन माने थाब मोनफैनाय खोनायाखै एकदम उनावसो जिरायबाय माथो उनाव नै मिस्ट्रि खलाजों मोजांथार लामायाव नङा होमबा लामायावनो दं जोंना औ दे नै आदा शिबमोना सफैबाय बेखौनो होबाय आरोना गेदेरनि बिहाव बिखुनजो आरोना इयो औ राजा मोना चिल जाबाय बेथ' मेथर खलासो उदैयाबो जेनेबा ओंखारमारबाय नै ओंखाम नोंसोरो बिथां माथो ओंखामनिसो नेचारेल नङाथ' आरो दे आदा जाखांबायबा ओंखामा जानाय लोंनायफ्रा मा बिदि जाखो ओंखामाथ' हाबानि ओंखामा बिनिफ्राय आरो माथो मोजांसिन जाबावले ओरै जाहोग्राफ्रासो मिथिगौ आरो ना मोजां जादों दे आदा फिडबेक होदो एसे मोजां जादों संनाय खावनाय एकदम लाब्राफ्रा मोजां जादों बेदरफ्रा मोजां जादों माने एवनायाव मोजां जादों गासिबो ओंखाम एभ्रिथिं मोजां जादों ठीक আছে बिराद गोजोननाय मोनदों दे नै दं आरोना नोंस्रा दासो फैदों आरोना दसे जिरायथ'दो मोनदोंना नांगौखिनिखौ जथेस्थ' बे गोजायालाय मा बुस्थुलै माबा 8टायाव लोंग्रामोन हाबफैनाय आरोना माथो आवथायबाय गोसो बायदि आवथाय बिथाङा लांदां जायगा जाथ'ना दं बर्थमान सोरबाफोर माने गोसो दङबा हायो आरोना हायो आरो एप्लाइ खालामनो हायो आच्छा मा ओंख्रि जाखो दालि आरो लाब्रा ना आरो ओंखामबो बेलाय मा बुस्थु अमा बेदर ओमफ्राय नैबे ना हारामुजा मार्टिनालाय दालि गैया नोंहालाय कबिथायालाय मा ओंख्रि जानाय अमा बेदर ओमफ्राय ना ओमफ्राय आलु नोंहालाय माथो मोनजायाखै ओंखामखौनो ओंखायनोसो मानो सिखारखो आदालाय जाजोब्बायानो
आंलाय लाब्रा दालि पनिर बिराद मोजां जादों मोजां ना जाग्रायासो खोन्थानांसिगोन ओमफ्राय जायखिजाया रियेल खोथा सोनांगौ ओमफ्राय बेदरा नाया एसे संख्रि बारा बाबदो संख्रिया बारा नङा एसे बाबदो मानसि बुरजानि संख्रि नालाय सोलिनो हायो आरो बे बाखि गुड दे आराम लाना जागोन र' माबायदि आरो नोंसोर हाबाखौ जानानै बिराद मोजां मोनदों एकदम रिसेपसना थिगानो जादों हाबाखौ जायालै बेखौ जादों थारमाने रिसेपसनखौ जानायाव गोलैयो नङा होमबा थारमाने इयाव जेबो थायाखै फुरा जोङो जि मोननांगौ बेखौनो मोनदों जाखांबाय मालाय आरो जाखांबाय गोथाव जादोंमोन गोथावानो ना बेनिफ्राय नाया एसे संख्रि गोबाब जादोंमोन दै ना माने अमायाबो होमबा ना अमाया गोथाव जादों ओइ निसा बोरै बोरै जाखो जानाय लोंनाया बिराद बरियालै फार्स्ट क्लास एकदम फार्स्ट क्लास दे गोजोन जाबाय दे मोजां जादों ইমান মজা হয়েছে मोजां एसे फुखि दुजोन बहि আছে नै गेरेमा मालाय बोराय बुरै जागासिनो दं बोरै बोरै जाखोथाय दाख्लैनि आरो एकदम फ्रेस गोदानसो बिसोरबो बारा बावाखै दे जाबाय थादो माबा नांगौबा बिबान जाबाय ना मा मोनखो नै मोनहायाखै गोजौ होनांगौमोन एसे आखाया दुखुमोननाय नालाय आखसिसो जादों नै बिब'आ मालाय मोनहायो बिनानावा नै मोनहायाखै जायाखिसै मोनदों खोमाथो जादों ए माला माला जाखिगोन खम जाबाय खोमा एसे जादों एकदम मोनाबिलि जाखाबाय अ दिनै मिरामिसनि बावनोसै आं बायदेआवबो बर'नि गेजेराव गोबां मिरामिस ओंखारबाय दानिया ओंखारबायथ' आरो मोजाङै खोनाबाय सफैबाय दा मानो सिदिर जाखो नोंसोरलाय हारसिंसो बोरै फिसा जालाय बोरथो नै बायदेआवखौ लाहैले एसेहाय इमान देरिखे दे बावल' मोनफैबाय ना मोनफैबाय नै फंबाय मोनफैबाय ना दासो मोनफैदोंलै जोङो मुलिखौ लाफानांगौना हारसिं फैनांगौ गोथाव हारसिं जाखोमा फैबाय थायो लाइन मारिनो मोनगौबासो मालै बेबायदिनो मोनफैदों दासो मोनफैदों माथो दहायनिफ्राय नुदों आंलाय दासो नंगौ लाजि गुस्थार एखेबारे मा होनबावगोन बे मानसिखौ आलासिफ्रा दासिम फैदोंना मोनालायबाय माथो मानसिफोरा जायानो खिगारसैमोन ओरैनो बे आलासिफ्रा दासिम फैदों गेस्टाफोर मोनालायबाय ओंखाम मोनजासिगोन दे दसे नेथ' आलासिफ्रा नुवाखै मा मा बुंलाबायो आलासिफ्राथ' बिदि बुंनो समाया नङा आलासि नङा खोमालै बिसोरो दे मा मोनखो मोनाखै खोन्थादो दंबावो खोमा माबा मोनसे आइटेम दे माबाखौ फिल्टारा लादोब्रा एसे हाबा हामालै खुगा ओंखारा नांगौना हाब नोङो सोब आलासिजों जाफायो नामा ओंखामखौलाय खनथाम नामा नुबाय आं जाफानाय जोंना गामिनि रायजोफ्रा ओरैबायदि खस्थ'यै मोनाजासे माने संगासिनो दं नै रायजोफ्राबो जागासिनो दं बिराद उखुन्दैयाव खस्थ' संगासिनो दं नै दाबो जोबा माने होमबाबो आं देखायलांसै आरो माबायदि खस्थ'यै संदों नै आमायाबो नै बिराद खस्थ' खालामबाय बेसा बोराय मानसि होजागोन नै नांथाबासिनो ना दे ओरै उखुन्दै खुबैबाय बेसाफोर संनायाव नांथाबनांगासिनो उफायथ' गैला माथो खालामनो ओरैबो नै उखुन्दैजों संनांगासिनो इयो ना लास्ट ना दे
खामाबो नै बाब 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 जों आरो जोबदों जोबदों आलासिया बुरजामोन नालाय नङा होमबा माल सेस एवबावदों नङा होमबा दानगासिनो दंना दे नै जोंहा भद्र मोनाबो दासो मोनफैबाय माबोरैथो एसे देरि जाखो एसे दिरि जाबाय दिनै हाथाय मोनबोना नङा होमबा गासिबो जमा फैदों आरोना गासिबो जमा साहाखौ लोंग्रोदो नङा होमबा बेनिफ्राय ओरै उननि हाबाफारिखौ मावलांसै मित्रकलिया दासो जादों मालाय नै ओंखामखौनो एकदम सानसे नेनांबाय बेस्रा फैथाब दासो मोनजादों नै रानग्रायाबो नै कम्बल फंबायसो रन्जिता भात खायसे কি सब्जी दालि आरो ना फ्रायबो गासिबो जाजोबदों ना मास भाजी लकेल दाउबो गासिबो होजोबदों ना नोंसोरनो आयौ खाफाल मोजांलै नोंसा दे जाबाय दा ओंखामा लाथ'ला आङो दे